আৰু যেতিয়া টিচাৰে পঢ়িব যায় তেতিয়া ষ্টুডেণ্টও পঢ়াৰ ইনোভেটিভ লাইফ কেৰিয়াৰ सिडली चिरां ब्लक मावख' बेंटलनि बानजायनायाव बेंटलाव थानाय एमबि फरायसालियाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों गियान रानसारनाय हाबाफारि आरो दिल्ली आरो चिरां जिल्ला सिडली चिरां ब्लकनि गोबां फोरोंगिरिफोरजों जथायै सावरायलायदों। सिडली चिरां ब्लक मावख'नि BEEO पवित्र हाज'वारिया बे हाबाफारियाव बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव BTR खुंथायनि बिथोन बादियै थांनाय बावैसो सिगां BTRनि माखासे फोरोंगिरिफोरखौ सोलोंथाइनि थासारि जौगालु आरो माखासे सोलोंथाइनि आबहावाफोरखौ गुवारै नायबिजिरहैनो बिथोन होनाय जादोंमोन आरो बे बिथोन बायदियैनो सिडली चिरां ब्लकनिफ्राय दिल्लीयाव थांदोंमोन। बेबायदिनो दिल्लीयाव थांनायनि उनाव दिल्लीनि सोलोंथाइ थासारि आरो आबहावानि सोमोन्दै मिथिबोनायखौ BTRनि सोलोंथाइ एबा फोरोंगिरिफोरा माबायदि जानांगौ बेफोरखौ फोरोंगिरिफोरनि गेजेराव फोसावलायनो थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जादों होननानै बिथाङा फोरमायो। 2020नि जेनाखि NEP बेयाव हयथ' सोसनना दङ गोबां ट्रेनिं लाबाय दङ आरो साखाफारा जागोन खालि आं नैबेयाव खालि रेगुलारिटि मेइनटेनल' खालामहोगासिनो दं आरो टिचार बायदि मावो खुनु माबाजों लोब्बा थाया बेखौ आं आर'ज गाबदों आरो बेयाव आं बेनि थाखायनो लिंदों जाहाथे मटिभेसन फैयो एवारनेस फैयो आरो समाजखौ जाहाथे मोजां लामाजों लाङो मानोना शिक्षानो मोनसेल' अस्त्र जायनाखि आरो प्रमद बर' साराबो बे खोथाखौ बुंखादों जे इडुकेसन सिस्टेमा जुदि फेलर जायोबा समाजानो फेलरनो गतिके बेखिनिनो प्रमद सारा आंखौ होनदों नों हागोन ना हाया आं होनदों आइ एम रेडि खोथाया जाहैबाय जोंनि इन्सपिरेसन नांगौ मटिभेसन नांगौ गभर्नमेन्टनिफ्राय हेल्प नांगौ बेखिनिल' जों हायो जों दंखाजोबो गासिबो माने जास्ट माइन्डसेटखौल' सोलायनांगौ मानसिनि माबा दंजोबो गासिबो एक्सट्रा मानसिथ' नङा दिल्लीनाबो बिसोरबो बे लेखा रोंनायानो गतिके जोंखौ इन्सपायार खालामनांगौ मटिभेसन खालामनांगौ बे ट्रेनिंखौ जों खालामबाय थानांगौ आरो दा उदालगुरि बाक्सायावबो खालामहैगोन जों थांगोन आरो बेनि थाखाय रेडि बे दिगदिगि बिथांमोना आगबारायलांथों निस्सय आगबारायलाङोब्ला समाजाबो सानसे समाव बजबना लागोन मानो होननानै बुङोबा शिक्षा दावगायोबासो गासिबो दिगदिगि दावगागोन आरो जोंखौ ओरैबायदि दस्रा डिस्ट्रिक्ट बा दस्रा जायगायाव जोंखौ जेरैबायदि नेग्लेक्ट जानाय आन्दलनकारि बा बेकवार्ड बा ट्राइबेल एरिया जों बेखौ सानसे समाव गैया खालामनो हागोन बेबायदि पद्धतिजों खालामलाङोब्ला आरो टिचारफोरानो मेइन समाजावहाय जायनाखि समाजनि 50% खामानिखौ मावो ओंखायनो आं सानो बेबायदि खालामबाय थायोबा सानसे समाव बे नेगेटिभिटिया पजिटिभाव फैगोन आरो एकदम डेफिनेटलि फैगोन खिन्थु सरकारा जोंखौ आदर खालामनो रोंनांगोन खनसायनो रोंनांगोन नों ओरैबायदि माव होननानै जोंखौ थागिदा होनांगोन आरो बेखिनि एक्सुवेलि नैबे चिरां डिस्ट्रिक्टनि सिडली ब्लकल' टिचारफोरा ALPनि गासिबो फैजोबनाय हेडमास्टार टिचार आरो बेयाव आङो क'क्राझारनिफ्राय रिसर्स पार्सन हिसाबै लादों जोंनि बिनि डिस्ट्रिक्टनि नङा आं आदार डिस्ट्रिक्टनि रिसर्स पार्सनखौ लानानै फोरोंबोदों मानो होनना बुङोबा जोंनिखौ जों रावबो खोनासंनो गोसो गैयैलाय बिसोरो नेसनेल एवार्डनि गौतम शर्मा आरो सासे बिबि प्रसाद ब्रह्म क'क्राझारनि बिथाङाबो बिराद ससियेल एक्टिभिटिस खालामो आरो गथाय ट्रेनिङाव ओरै फाथाबारि सान्तिपुरियाव खालामना बिसोर फैदों आं बिराद मोजां मोननाय आरो मोनसे लास्ट दंबावो आं बे जाहैबाय काजलगाव धालिगावआवहाय बेखौ आं खिन्थु जानुवारियावसो खालामगासिनो दा हाथ'नाय नङा समनि अभाब बेस्थ' मावबाय थागोन होननानै आं आसा खालामो गिबियावनो आं खुलुमनाय जासिबाय आंनि नामा पवित्र हाज'वारि इनचार्ज BO सिडली बेयो आंनि ब्रैथि खेब हाबा दिल्लीयाव थांनाय लोगो लोगो जोंनाव मोनसे गोसोआव ओरैबायदि थुलुंगानाय फैदों जायनि थाखाय जोङो दानि गभर्नमेन्ट BTR गभर्नमेन्ट स्पेसियेलि सार OSD डक्टर नार्जारि खोरोमदाव बसुमतारी आरो डक्टर अजित बर'मोनखौ जोङो धन्यबाद होगोन आरो ओरैबायदि इन्सपायार जाबोदों जिहेतु द्वितीय पर्यायावबो माखासे थांनानै दङ दिल्लीयाव बिसोर फैयोबा आरो रासिन जाबावगोन खालि मोनसेल' खोथा माने गोसो जायोब्ला हायो आं बे मेसेज लानानै जोंना साराबाय दंमोन ओरैबायदि इन्सपायार जाबाय अन्तत चिरां डिस्ट्रिक्टआव सिडली ब्लकआ ओरैबायदि आवगाय बोरायदों आरो आंहा नायल' जाल' माखासे CRCफोर दं हेडमास्टारफोर दं बिराद माने इन्टारेस्टेड मटिभेटेड जाजोब्बाय आरो बेखौ आङो लांबाय थागोन आरो अनागत दिनाव निस्सय सरकारा जुदि जोंखौ माबा मोनसे मावनो थिनोबा वी आर रेडि आरो जों बिराद जयफुल मोनदों मोजां मोनदों आरो सानसे जों बिदि अन्धकाराव थाबाय थागौनो माबा मोनसे मोजां मावोसो समाजा जोंखौ आपनायगोन बा बे सिन्था धारनाय जों गोदान पद्धतिजों गोदान आगबारायलांगोन होननानै आं आसा बेथ' गभर्नमेन्टनि सायाव सोनारबाय जेरैनाखि 2016आव बोले दिल्ली गभर्नमेन्टआ बिदि नङामोन केजरिवाल गभर्नमेन्ट फैनाय लोगो लोगो बिराद गिदिर गिदिर बिल्डिं बानायबाय जेनाखि प्राइभेट स्कुलाबो हाया दा जोंनाव थाखा फैसानि खोथा दङ दा हयथ' जोंनाव बेबायदि दरखार जाथ'नाय नङा जोङो गावखौनो गाव बिल्डिं बाहाय हिसाबैसो बाहायग्रोनांगोन गोसोनि बोलोजोंनो जों गावखौ बिल्डिं बायदि माबादो प्रसार खालामदो
बयखौबो मटिभेट खालामदो एवारनेस खालामदो सानसे समाव बिल्डिं दरखार जानाय नङा आं सानो आरो बे जिनिसा फैबाय मावखानांगोन मावबाय थायोबा निस्सय मोनसे मडेल बिटिसि जों बानायनो हागोन होननानै आं बिराद आसा खालामो बेफोर इनफ्रास्ट्राक्चारनि अनगायै फोरोंनाय बेलायाव माबायदि जोंनिजोंहाय रुजुयोब्ला जोंनि आरो बिसिनिजों रुजुयोब्ला माबायदि नुबोगोन सारमोन हाउस बेयाव एक्सुवेलि जोङो 10 दिन थादोंमोन बे 10 दिन थानायाव माने बेयावहाय क्रिटिसिजम होननाय जिनिस गैया रावखौबो जे नों रोङा आं रोङा बिदि गैया गावबा गाव डिउटि गावबा गाव मावो ओरैबायदि माने नुबोबाय माने साख्रि नालाय साख्रि एकदम जेबो जिनिस मावा बिसोरो टाइम आरो बेयाव टिचार सर्टेजनि खोथाखौ जों नुखाथाराखै आरो भाइस प्रिन्सिपाल साथाम साब्रै थायो दा खोथाया जाहैबाय जोंनाव एडमिनिस्ट्रेटिभ साइडआवहाय स्ट्रं जाग्रोनांगौ आरो ओमफ्राय सेलेक्सन प्रसेसआवबो जाहाथे जिउनिन जायो होमबा जों मोजां टिचार मोनगोन मोजां फिथाइ होनो हागोन दा फोरोंनाया निस्सय बे ट्रेनिं नांबावगोन बिसोरनि मडेल माबायदि फोरोङा बे गोदान 2022नि 2020नि जेनाखि एनइपि बेयाव हयथ' सोसनना दङ गोदान पलिसियाथ' गोदान जेनेरेसननि थाखायसो खालामखानाय नालाय गतिके जों 20 बोसोर सिगां जे फोरोंदों बेथ' दा सोलिला गतिके दा रबटिक माबा जाहैबाय जुग जाहैबाय बेयाव जों गोदान माबाजों थांफानो रोङाबा जोंनो फासयलांगोन गतिके जों आग बारायलांनांगौ आरो बेनि थाखाय हयथ' दरखार जायोबा ट्रेनिं लानो आं टिचारफोरखौ रिकुवेस्ट खालामगोन आरो लाजोबगोन आंनि सिडिउलाव आरो 100% टिचारफोरा गासिबो मटिभेटेड जाजोबबाय सोंनो हागोन थेंक इउ सार